against teamनिखौबो एसे सोंहैनोसै 8 जन बोथोरा स्रां जायोबा ओरैबायदि समायना नुहुरखायो नै हाजोखौ नोलोबारिनि फोथार बियो गेलेग्रा फोथार मा गामिनि नोंसिना टीमा अबायपुरनि ना दुरुं बोनाया नै स्टार्ट जानोसै हौवाफोरनि मा गामिनिलै बियो फरायसा आफादनि एक्स स्टुडेन्ट ना नै नायनो बयबो रेडि जोबथार जोबोद समायना नुखाबाय नै कालारफुल नुथारदों बयबो लैहोर लैहोर फैदों नै बे दुरुं बोनाय कम्पिटिसनखौ नायनो थाखाय स्टार्ट जाथारनोसै बावला gila सिरिथार माथो रंजानाय गैया नोंसिनि टीम नङा नोंसिनिमोन बेयो नङा सेकेन्ड राउन्ड बोराय-बोरायखौ रायबाय नै दुरुं बोनो हायिनि बुरि-बुरिया रागा जोंबायलै नोंसोर बोनो हायिनि मा गामिनिमोन ब्रादार बियो दानिया एक नं सनापुरजों सलसलि गामिनिमोन ब्रादार मोनसे टीम दङ मोनसे टीम दङ हौवाफोरना हौवासाफोरना 6टा आरो हिनजावसाफोरना गासै 7टा बा हिनजावसाफोरना रासिन माथो बरिया नेक्स्ट टीम दङ नेक्स्ट टीमा बियो एबारहाय आइजोफोरनि दुरुं बोनाय जासिगोन मा गामिनि मादैमोनहा साहा नोलोबारिनि थांनाय बोसोरावहाय माबायदिमोन नोंसिनि दुरुं बोनाया थांनाय बोसोरावहाय माबायदि बोआ देरहानो हादोंना हायाखै थांनाय बोसोराव बोनाय जायाखै देग्लाय फार्स्ट टाइम बोगोन देग्लायसो फार्स्ट टाइम बोगोन जाहैदों साहा नोलोबारिनि बा मादैया बोलो गोराथार बा बोलो गोराथार नै औ सासेनो साथामनि जख' बोखागोन साहा नोलोबारिनि आरो हरैजाय एगेन्स्ट टीमनिखौबो एसे
बोथोरा स्रां जायोबा ओरैबायदि समायना नुहुरखायो नै हाजोखौ नोलोबारिनि फोथार बियो गेलेग्रा फोथार मा गामिनि नोंसिना टीमा अबायपुरनि ना थांनाय बोसोरावबो गेलेदोंना गेलेयाखैमोन देग्लायसो बोजेनगोन आरो ना देग्लायसो बोजेनगोन जाहैदों अबायपुरनि रेडि दुरुं बोनायनि थाखाय देरहागोन ना देरहाया देरहागोन देरहानो थाखाय बोनांगोनथ' ओरैनो हगारनो नाङा एबार आइजोफोरनि दुरुं बोनायखौ देखायनोसै नोंथांमोननो नै बयबो नायनो फैदों नोंसिना जाथ'वाखै बेनि उनाव जासिगोन ना माबायदि बोयो दुरुंखौ नायनि सोरनि टीमा देरहागोन साहा नोलोबारि आरो अबायपुरनि जाहैदों आइजोफोरनि दुरुं बोनाय बेबो दख'ना गाननानैनो स्टार्ट जासिगोन खनसेल'नो अबायपुरनि आइजोफोर बोलो गोराथार माथो साहा नोलोबारि अबायपुरनि आइजोफोर बोलो गोराथार माथो वाव देरहाबाय देरहाबाय अबायपुरना बोलो गोराथार माथो अबायपुरना फार्स्ट राउन्डआ जोब्बाय सेकेन्ड राउन्ड दंबावो सेकेन्ड राउन्डआव जुदि अबायपुरिया देरहायोबा देरहासिगोन मोजां बोदों बोलो गोराथार माथो वाव अबायपुरना गोराथार माथो जा बोनाखौ बोखाबाय गैला हगारनांबाय देरहाबाय अबायपुरनिया बोलो गोराथार माथो माइ सौवो नामा नोंसोरलाय दाबो माइ सौवो ना बोलो गोराथार नैबेनो बोलो गोरासिनथार बियो बिराद बोलो गोरा फिथा सौवो ना ओंखायनोथ' बोलो गोराथार मादैयाबो गोराथार माथो बोलो मोनथाराखै होमबाबो देरहाबायना बे नङा एबारहाय गोदान टीम फैबाय नै नोंसिना मा गामिनि टीमा मा सनसलि बा नामा खाथ्रालै सिख्लाफ्रा गावदांथार नायनायावथ' बोलो गोराथार दा दुरुं बोनायावसो मिथिसिगोन बेसेबां बोलो दङ नोंसिना मा गामिनि एबार नायसैलाय सोर देरहागोन बोलो गोराथार माथो वाव देरहाबाय मा गामि होनदोंमोनलाय नोंसिना सेनं सनापुर बा नाम्बार 1 सनापुर जाहैदों बिराद इजिलि बोनो हाबाय देरहाबाय सनसालिनिया जेनबाय एबार देरहानांगोन एबार देरहायोबा आरो मोनसे राउन्ड बोनो मोनबावगोन सनसालिनि सेनं सनापुरना बोलो गोराथार इजिलि फेजेनबाय सानसालिनिखौ
देरहामारबाय ना देरहाबाय सेकेन्ड राउन्डआव थांबाय सेनं सनापुर बोलो गोराथार बेजोंसो हाबाय बायो सेकेन्ड राउन्डआव थांबाय बोलोआ जमायनानै लाखादो नै आरोबो फिनबावनांगोन ना सेकेन्ड राउन्डआव फार्स्ट प्राइजखौ लांथारनांगोनथ' गोदान टिम फैलायबाय नोंसिना मा नाम टिमना मा गामिनि खलबारि थालिरबारि खलबारि माने थालिरबारि दा थांसै ने बैनिया मा टिम मिन्थिला बिथिंनिया खलबारि जाहैदों थालिरबारि नुनायावथ' बोलो गोरा नुथारदों नाथाय हरैनिया ओरैबायदि बोलांबाय नै बा बोलो होथारदों बोग्लिबाय गैला जेनबाय नै खलबारि थालिरबारिया जेनबाय एबारहाय खेबसे चान्स मोनबावगोन खेबसे चान्स नोंसिनिया मा गामिमोन मा टिममोन सेनं मा गामि मा गामि नारेंगुरि नारेंबारि सेकेन्ड राउन्ड चान्स मोनबावगोन बाहाय देरहाबाथाय देरहाबाय सेनं नारेंगुरि जाहैदों